बेखौ सोरांनो हैनोसै आङो। आं दहाय जुरिखौ हैनो थिनबाय, माबा हैयासै खोमा। मालाय बयबो जाजोब्बाय, बेनो हैना फैनोसै आङो र'। आयु, सोराङा माथो बेयावनो दंखायोलाय। जानो हागोन हाला जागौफ्रा। मानो हाया जानांगौ जाखो दिनै? माथो जुरियानो होफैखाबायमोनलाय। मानो जानो हाया जानांगौ? जानो हायाबाबो जानांगौ नामा नोंनिबा? माथो जानो हायाबाबो जानांगौ नोङो? आरे बाबा, बोसोर गोदाननि नामाव जाना होदोब्रा सोरां। आच्छा। ओं, माथो दे लागाव सोरां जोंहा। दे होमबा, नोंबो जादो होमबालाय बोसोर गोदाननि। हे साला, जानायखौ माना खालामनायाव गैयालै। मार गोथावखामोन माथो सोरां। अबसे आं संनाय जाहैबाय। बिराद गोथाव संखायोना आङो संनायालाय। गाव संनायखौ बाख्नायबावो। नंगौ नामा सनु? आयु आयु, नङाबा माथो सोरां। न' सोरां, आं दौनायखौबो जासाबदो बोसोर गोदाननि नामाव। गोथावना सोरां? गोथावथ'। बेनोथ' आं बुंखादोंमोन नङाना। माथो होनबावनो सोरां। जायै जायैनो माथो दसेल'सो बेदरा। दसेल' बेदरालाय सोरां, आं जानायानो नों जानाय सोरां। आच्छा। ओं, आं जानायखौनो नों जानाय साननानै लाबानो जाबाय दे। रायखौ साला। मालाय उदै सिङाव थांनायखौलाय मारै दुबो होनफिननांगौ जाखो आंलाय दालाय? बोरैसा? ओमफ्राय आइया फसायगोन दा जों होनायखौ? मानो फसाया जानांगौ? जायखिया होनोसैनो बिदिबा। माथो? ओमफ्राय मा खालामदों नों बे? आङो ना? जोंनि फैनो गोनां बेबिनो ना मुजा बानायदों आङो, नायलाय। बा, बिदिबो रोंलायगौ होनदा नों? ओं, रोंगौथ' आरो। आच्छा। आं एसेबांबो रोङामोन आरोना, ओमफ्राय इउटुबाव नायै नायै सोलोंबाय आङो। रोंदोंथ' माथो। ओं, रोङा जाबाय बेखौनो। बेलाय आरो सोलोंबानो रोंबायना। दे मोजां। ओं, बेथ' बे ओमफ्राय आजा बिमा नानि बिमायाथ' नायलाय मा रेडि खालामना दोनखो। ओमफ्राय जोंना बेबियासो माला फैगोनबा? गाबोन समफोर। बिदि जानायमोनबाथ' मोजां जाबायमोन आरोना, ओमफ्राय जानोबो बाव। नेथ'नोसै ना मा होनो? ओंथ' आरो नेथ'नांसिगोनानो। ओमफ्राय आइमोननो हैखानोसै नामाथाय? थुदो होमबालाय। न' सोरां, माखासे फैसा आग्लायनायखौ लाबोफिनबाय आङो। मा नांगौ आंलाय बेखौलाय? आइसो, माबा एफा मोजां फैसाखौ होफैफिनदों आङो। बिदिसो होनबावदों नोङो? नोंनो होखादोंमोन आं। ओं, होखादोंमोनथ' आरो, ओमफ्राय बेखौ नांला आंनो। आंहा नांगौखिनिखौ लाबोजोबखाबायना। बेखौ लाबोफिनदो। माजोंथो मा बायखो नों? आरे एसे दामफोरखौ मेनेज खालामनानै लाबोबाय आरो। फैसा मोनदों होननानै जायखिया बायलाबायबानो जागोन नामा सोरबा? आरो बेखौ होनो मानि सेभ। बिदिनो खनसेनो बाहायजोबनानै मा जानो सोरां? उनाव माथो आन्दायगोनसो बिदिबा। बाद दे। नोंनालाय बिदिनोसै आरो सोरां, माथोबाव। बा, बेदरालाय माथो गोथावथारलाय बिमा। हा गोथाव जायाबालाय माथो जानांगौ, बिहामजो संनायसो नालाय। सोर सासे बिहामजोआ संनाय जाखो? हा बे सोरां आबानियानोथ' संदों, जुरि आइया। बा, बे जुरि आइयानोथ' माथो बिराद गोथाव गोथाव संनो रोंथारोलाय। रोंनायालाय रोंगौ, गोथावैनो सङो माथो गासिबो। नङाबा बेदरफोरखौबो संख्रि बानलु मोजाङैनो होनो रोंगौलाय गथ'आ। आरो
मस्लाफ्राबो एकदम थिगानो जायो बांद्राय बुरजाबो नङा खमद्रायबो नङा आहा बेखौबा माथो नोङो माबायदि जागोनसो सानबाय थायोमोन सिगां समाव हा एसे थङालि बाङालि देखायोमोन नालाय गथ'आ दा हले बांद्राय बिदि नंलालाय माथो गथ'आ आं हले जुरियाखौ एसे दुस्थ'बाबो बिराद मोजांथार मोनो आङो हा सोरथो गाज्रि मोननांगौ जाखो आंबो मालाय मोजांखौनो मोनो एसे मानसिया सनसल खिन्थु गोसोफोरा दे माथो जाखो आं हले जुरियाजों इमि आइखौ फिसाजो बायदि मोनखायो आरो गावसोर जेरै थानो गोसो बेबायदिनो थानो हो बेखायनोथ' आंबो जेबोखौनो बुंखाया ओमफ्राय आरो जुरियाजों इमि आइजों हा माथो बिलोगो खाबावसोनो बाब होनबाथ' हामथारबावबायसो माथो बिमा नङाबा नै बिफा माथो नै बिफा हा नोंनाव अमा बिखा गोलैदों नामा अमा बिखा दे गोलैदोंबा आरि हरनाय आंनो आं मार गोथाव मोनखायोलै बिफा मार गोथाव मोनखायोबो आङो जानोबा गोलैदोंमा गोलैयाखै बिबा आइ आयु फिसाफोर हा माथो लारि गसंगोन नोंसोरलाय ओं आबा बिहामजोमोन हा माथो बिदि लारि गसंगोन नोंसोरलाय आयै दिनै गोदान बोसोर ना ओं आफा आरो बेनिखायनो जोङो नोंसोरनो माबा मोनसे लाबोदों आयै गोदान बोसोरनि मुङाव आयु हाबाब हा बेफोरखौलाय मानांगौमोन आबा बिहामजोमोन आयै आरो आफा जों सोरांजों आंजोंनिफ्राय बेखौ नाजावदो आयै गोदान बोसोरनि मुङाव बेखौ जोंनिफ्राय नाजावदो आयै हाबा बिहामजो आहा मानो बेफोरखौलाय नांलायगौमोन दे आइ लादोब्रा दे आयै हाबाब दे हामबायसै बिहामजो इसोरा जेब्लायबो नोंसोरखौ मिनि खुसियै लाखिथों दे आफा दे आइ बिहामजो जेब्लायबो गोजोन संसार मोनजाथों थेंक इउ आफा दे आबा सोरां थाब थाबनो नोंनि फिसौखौबो नुथारथोंसै मा होनबावगोन आरो बिसोरखौलाय दे आइ आंनि आबा सोरां बोरा एसे मोजां हो आइ दे आबा दे नैबे बोसोर गोदानाव आंनि आबा सोरांखौ जेब्लायबो खुसियै लाखिथों आंनि आबानि साननाय हनाय मिजिं गासैबो जाफुंजोबथारथोंसै गोजोननाय थाबाय आइ दे आयै बेखौ जोंनिफ्राय नाजावदो आयै फिसाफोरलाय दे आबा बिहामजो नोंसोर सानैनि जिउआव जे फैनो गोनां खुसि दङ बे खुसिखौ रावनिबो नोजोर दानांथों जेब्लायबो नोंसोरखौ मोजाङैनो मोजां लाखिथों आंनि फैनो गोनां आबै आबौआ मोजाङैनो मोजां फैथोंसै इसोरा जेब्लायबो नोंसोर सानैखौ गोजोन खुसियैनो लाखिथों हाबाब फिसाफोर हा मा लाबोखो नोंसोरलाय जोंनोलाय होआबाबो जागौमोन ओमफ्राय नै जुरियाय आबा सोरां दे नों दा नोमबाजैखौबो खुलुमहरदो एसे ओं आयै ओइ मारै खुलुमनांगौब्रा खुलुमबाय आरो खुलुमबानो जोबनायाखौनो माथो थिनोब्रा बे आयालाय खुलुमाबाबो जासिगौमोन नामा जुरि हेट इमि बोसोर गोदाननि नामावलाय दे आब' दे जाबाय जुरि दे आब' जाबाय खोमा जुरि दे एमिखौलाय मारै खुलुमनांगौ जाखो आंलाय नै आबा सोरां हा नोंहालाय माथो बाव थाबाय थाखो खुलुमफैदो नों दा नोमबाजैखौ माथो बिदि जानांगौ दा सोरां बोर हो मोजाङै जाबाय दे सोरां दे सोरां जोंहाबो गोसो दंबाबो गैयाबाबो गोसोआथ' गैनाया गैखाया आच्छा अब्लाबो खनसे स्राय खुलुमहरगानसै आङो नोंखौ जाबाय दे दे आबा खुलुमजाखा खुलुमजानो मोननायावनो मोजांबो मोनलायदोंथ' माथो हिन्जावजों खुलुमजानो मोनना जास्राबाय दिनै सोरां माबा आयै खुलुमनायफोराथ' जोबखांबाय नालाय
साखौनो खनसे स्राय लोंबावसै नामा जायोथ' बिहामजो आयौ माला माबाया जाम्बा मा खुलुमलाबायखो आंखौलाय नोंबो माथो खुलुमदों आंखौ बेखायनो खुलुमबाय आयु आयु नै आबा बिहामजोखौलाय मानो खुलुमनांगौ जाखो आबा नोंहालाय मा जाबावगोन आबा गोसोसो गैलाहाय आबा सोरां बेलाय माथो साला सिमाङाव अमा बुन्दासो हरदों बा जेनेबा मा गोसोखांनानै हरखोलाय दा सिमां अमा बुन्दा मा गोसोयै हरदों नोंलाय आंनावलाय बबे गोसोखौ लाना हरदों नोंलाय आंनावलाय जुरि खोनासंलाय आं मिथिगौ नों आंखौ रागा जोंदों होननानै अब्लाबो खोनासंलाय जुरि प्लिज सुन दे सिमां नोंनि महाभारत रामायण खोनासंनो थाखाय सम गैया आंनाव मानो बिदिब्ला नोंलाय सिमां अमा बुन्दा उङे थां दस्रायाव अमा आदार नागिरनो थां बेयावहाय गैया आरो जुदि आंनाव फन हरबावनांगौबा मुस्किल दङ जुरिलै माबा खोथा दंमोन नों दसेल' फैना दे होमबालाय होमबा अबाव लोगो हमनो गोथै बारियाव फै मा गोथै बारि ओं लोगो हमनो गोसो नालाय डाइरेक्ट गोथैसालियाव फै ओमफ्राय गोथैसालियाव मानोलै जुरि माबा रेस्टुरेन्टाव लोगो हमसैब्रा माथो गोथैसालि बेलाय हे फैनो गोसोबा फैनो गोसो गैयाबा था गोथैसालियावनो लोगो हमनो थांगोन आङो जेरावबो थाङा आङो आरो दे होमबा